लखिमपुराव 8 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामग्राखौ पुलिसा हमबाय। हिनजावसाया लखिमपुर सुकुलबरिया गामिनि। सुकुलबरिया एलपि फरायसालिनिफ्राय फैबाय थानाय समाव उन्दै हिनजावसाखौ मोनसे फार्माव लिंलांना दिलदार आलिया जिनाहारि खालामो। जायगानि सुबुंफोरा उन्दै हिनजावसानि गाबख्रावनायखौ खोनाना रैखा खालामो आरो बिसि गोनांखा जिनाहारि खालामग्रा दिलदार आलिखौ पुलिसनि आखायाव गथायो। भिपिआइनि दैदेनगिरि पबित्र बर'आ निमाहा बियाब्ला आयेननि राहा लानाय जागोन। बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'खौ भिपिआइ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि पबित्र बर'आ आरजाथाइ राय बाहायनायखौ लानानै उदालगुरि इउपिपिएलनि खौरांगिरि मेल। भिपिआइनि दैदेनगिरि पबित्र बर'आ प्रमद बर'खौ मैया 17 नभेम्बर 2021 खालारखालि उदालगुरि नलबारि फिल्डआव गावसोरनि 6थि जोनोम सान फालिथाय भिपिआइ हान्जानि राजखान्थि हान्जानि मेलाव खासि खालामबाय बायदि आरजाथाइ रावजों प्रमद बर'खौ सोंखारिदोंमोन। दा बिदि बाथ्रा बुंनायनि थाखायनो थाबै निमाहा बिनांगौनि दाबि खालामदों उदालगुरि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा। जुदि थाबै निमाहा बियाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो।